थामलाइनखौ नायनानैसो मिथिखाबाय रायजोफोर, नङा होमबा? मोनमारबाय, नङा होमबा रायजोफोर? रायजोफोरनि अनसायनायाव, नङा होमबा, रायजोफोरनि लुबैनायाव जाखौ लुबैदों, नङा होमबा, बेखौ मोनमारबाय। हाग्रामा महिलारिनि बिसि, अनसुलि बिसि सेउलि महिलारि मेदामा टिकेटखौ मोनमारबाय। मैया मोनायाव डिक्लेयार खालामबाय, नङा होमबा? गोबां रायजो राजाफ्राबो गोजोननाय फोरमायदों। थ' रायजोफोर, गोबां रायजोफोरा सापर्ट खालामदों आरो देरहागोनबो आंनि नुनाय बायदि आरोखि, रोखा जाखाबाय जोंनि क'क्राझार एरियायाव, नङा होमबा रायजोफोर? थ' रायजोफोर, गोबां रायजोफ्रानो गोजोननाय फोरमायदों। मैया फुरथि खालामबाय। दाना इलेकसनाबो खाथि, नङा होमबा? सापर्टआथ' खालामखादों बयबो आरो देरहागोन बायदिखौबो मोनखादों, थांखागोनबो जानो हागौ। फैगोन समनि रिजाल्टआवसो मिथिसिगोन। जेब्ला रिजाल्ट फैयो अब्लासो जों मिथिसिगोन, नङा होमबा रायजोफोर? जेखुनु रायजोफोर, मैयानि भिडिअ क्लिप, नङा होमबा, फुरथि खालामनाय, बेफोरनि फारसे एसे नायलांदो नैबे भिडिअखौ। मोननायाथ' मोनबाय, दाना इलेकसनावसो, नङा होमबा? आरो मन्थ्रि जाखांनायनि उनाव, नङा होमबा, एमएलए जाखांनायनि उनाव उननि समाव खामानिखौ मोजाङै मावलांगोन ना मावलाङा, उननि समावसो मिथिसिगोन जों। खोथाफोरखौबो मोजां मोजां होलांबाय बायद'। जेखुनु रायजोफोर, नैबे भिडिअखौ नायलांदो। मैया फुरथि खालामनाय, नङा होमबा? मोनबाय टिकेटखौ, जायनि थाखाय बायद'आबो जोबोर गोजोननाय फोरमायदों निउस चेनेलनि गेजेरजों। बायद'आ मा बुंखो चेनेलनि गेजेरजों, थ' नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांदो नोंसोर। आरो बायद'नि फारसे सापर्ट दंबा मोनसे कमेन्ट हरदो आरो जुदि नों बायद'खौ मोजां मोनोबा साबसक्राइब खालामदो। थ' रायजोफोर, भिडिअखौ नायलांग्रोबानो जाबाय नोंसोर। जाय जाय गोदान, साबसक्राइब खालामना गालांदो, शेयार खालामना गालांदो रायजोफोर। दिनैनि भिडिअ एसेनोसै। मोनदों, बे मुहुर्तआव मा फोरमायगोन? गोसोआव खुसि मोनदों आरो जोंनि बिपिएफ पार्टिनि हाइ कामान्डखौ आं धन्यबाद जानायो जे आंखौ बिजाथि महरै सायख'दों बिथांमोनहा। आरो भबिसतआव आङो जाहाथे बिसोरनि एक्सपेक्टेसनाव मा गसंनानै खामानि मावलांनो हायो, बेखौनो आङो। राजखान्थियाव गोदानै आगान होफैनाय नोंथाङा। नंगौ। मा फोरमायगोन बेफोरखौ? आं रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन। रायजोनि थाखायनो आं कन्टेस्ट खालायदों। हिनजाव माहारिनि थाखाय आरो युब प्रजन्मनि थाखाय आं खामानि मावनो सानदों। एमएलए महरै देरहालांनायनि उनाव नोंथांनि फार्स्ट प्रायरिटिया मा जागोन? आंनि फार्स्ट प्रायरिटिया समस्थिखौ डेभेलप खालायनाय। बेजों लोगोसे आरो दस्रा दायथ' मोनबावबा दस्राखौबो खालायगोन। एन्टायार आसामनि थाखाय आरो देशखौ जौगानायनि थाखाय आं मदद होफागोन। दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानगोन, जायफोरा गोदानै भट होगोन बेबायदि? पार्टिसिपेट खालायनांगौ। पलिटिक्सआव जोङो गोजानाव थानानै नायनो नाङा, खारन पलिटिक्सआ जोंनि बयनिबो थाखाय दरखारि। सामाजिक भाबै जिहेतु जों मानसिया जिबन जापन खालायो, ओंखायनो पलिटिक्सआव गोरों गोरा गथ'फ्रा फैनांगौ, जाहाथे समाजा मोजां जायो। 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय लरेन्स इस्लारि दं। नोंथांनि थाखाय मा माबायदि प्रत्याहबान जागोन? प्रत्याहबान आं जेबो नुवाखै बिथांखौ, खारन बिथांखौबो टेस्ट खालायखांबाय मानसिफ्रा, जोंनि समस्थिनि मानसिफ्रा 5 इयार्स बिथांनि खामानिखौबो नायबाय। बाहाय जेबो माने डिफारेन्स नुवाखै। ओंखायनो दिनैहाय आंखौ खालि बिपिएफनिल' नङा, इउपिपिएलनि मानसिफ्राबो आंखौ सापर्ट खालायदों। ओंखायनो आं थांनाय समाव जिहेथु इउपिपिएलनि आखायाव क'क्राझार समस्थिया थांदोंमोन, बे खेबाव बिपिएफआ लाबोफिननो हागोन? एकदम 100% लाबोफिननो हागोन। आरो बयबो ज' जानानै ओंखारनांगौ। बाहाय इउपिपिएल बिपिएफ थानो नाङा। बाहाय सासे बर' हिनजाव ओंखारदों, निस्सय आं खामानि मावनो होननानैसो ओंखारदों, पदबिनि थाखाय नङा। जायगानि उन्नति जानांगौ जोंहा आरो आवगायनानै थांबावनांगौ, समाजनि उन्नति जानांगौ, बेसो। बिपिएफ दोलोनिनो गुबुन सासे गागि दैदेनगिरि भटार बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै टिकेटखौ मोनासै, मा बुंनो? बिथाङा समाजनि थाखाय बिराद खामानि मावलांदों। बिथांनि अबदानखौ रावबो माने ना खालायनो हाया। बिथाङा दे दिनैहाय बियो सम्पुर्न पार्टिनि डिसिसनमोन आरो आं बेखौ सनमान होयो बिथांखौ आरो फैगौ दिनाव आं बिथांनिफ्रायबो आशिर्बाद लायगोन।